हलुंका जतनो त्रिपुरा हास्तेनी बेबाक त्रिपुरा सरकनि थानी आईपीएफटी पार्टी नि कबकमुं जों जतनो साइमानो लाइथांनाय 27 जुलाई 2023 दिबरनि 11टा तामफ्रु न्यू दिल्ली त्रिपुरासानि बेबाक जों जालनो तुयै पक सालायना बागै भारत सरकारनि स्वराष्ट्र दप्तर बाय आईपीएफटी पार्टी न पक सालायना बागै रिंजाखा भारत सरकारनि स्वराष्ट्र मंत्रकनि नॉर्थ ईस्ट रीजन नि एडवाइजर श्री ए.के. मिश्र जी और कोगलाम पांडाव आईपीएफटी पार्टी न न्यू दिल्ली नि बिनि ऑफिसर रिंगमा बायनो जों आईपीएफटी पार्टी नि उंगै आईपीएफटी पार्टी नि प्रेसिडेंट प्रेम कुमार रियांग नि नेतृत्वे हरकबा जों मालाय लेखा कोगलाम पांडाव बनि लगे आईपीएफटी पार्टी नि प्रेसिडेंट प्रेम कुमार रियांग न कारिगो ओ पांडाव मानजाखा वाइस प्रेसिडेंट कृष्णकांत जमातिया आईपीएफटी नि जनरल सेक्रेटरी आं स्वपन देवबर्मा आईपीएफटी नि एजीएस तथा ऑनरेबल मिनिस्टर बरमगोनां शुक्लाचरण नुवातिया ताई सिनि आईपीएफटी पार्टी नि एडवोकेट बरमगोनां अशोक देवबर्मा जों आईपीएफटी पार्टी त्रिपुरासानि जों जालनो सकमलै त्रिपुरासानि पार्मानेंट सल्यूशन नि बागै जेहेतु होम मिनिस्ट्री भारत सरकार नि तरफ थेके जोंनो पक सालायना बागै रिंजाखा बनि बागै त्रिपुरासानि पार्मानेंट सल्यूशन न खालायनानि बागै जों टीटीएडीसी एरिया न हाय न हाय आगिनि हाय टीटीएडीसी एरिया न खबै सिनि त्रिपुरालैंड दाबी बिमान जों एडवाइजर नॉर्थ ईस्ट रीजन स्वराष्ट्र मंत्रकनि थानी नांगौमा डकुमेंट सह मेमोरेंडम याफोरै लिखा एडवाइजर ए.के. मिश्र जोंनो ताना 1 घंटा 30 मिनिट पक सालायना बागै जोंनो जरारिमानि बागै आईपीएफटी पार्टी नि तरफ थेके सिनि एडवाइजर नॉर्थ ईस्ट रीजन मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स गवर्नमेंट ऑफ इंडिया न जों हामबाय आफाद थियाबा सोशल मीडिया ति जों नुखा गोबांमा बरक एबा मीडिया चैनल ताबो वाना जागलाय तंलायो आं दिनै प्रेस मीट खालायनानै नांमानि कारनावनो जे गोबांमा बरक एबा मीडिया चैनल रो आबो वाना जागि कक सालायै तंलायो जे ताबो बीजेपी आईपीएफटी नि सरकारनि हालत आईपीएफटी बाय बीजेपी नि हालत बो हालत दङ बो अवस्थाय दङ आईपीएफटी पार्टी सरकारो मादेमा दङ मादेमा दंया नि गोबांमा बररा कक सावो कक से चलायै वाना जागलाय तमार सोशल मीडिया नुमानि बागै अ ककनो आं रिप्लाय दिनानि बागै साख्लायनानि बागै दिनै मूलत प्रेस मीट माखाय आं आईपीएफटी नि जनरल सेक्रेटरी पार्टी नि इंगै आं सानानि मुसंगो आईपीएफटी त्रिपुरासानि मानथायनि बागै सरकारनि पावर न जदि लाठि रिहुइ नखना नाखै जों लाठि रि नखा त्रिपुरासानि सेंटिमेंट त्रिपुरासानि मानथायनि बागै जों कोनो दिन कोनो जागाव कोनो अवस्थाते जों कम्प्रोमाइज खायला आबो दिनै आईपीएफटी नि स्टैंड तांनि आं साननो जों आईपीएफटी पार्टी 2009 থেকে शुरू खालाय 2018 जरा कोनो पावर तंयावैनो जों मुभमेंट खालाय फैखा जों जतनो साइमानो हाथाय खटर जे खटरमा मुभमेंट का 10 दिन ऊपर जे रास्ता रोको आबो किंतु जों पावर तंफ्रु खालायमानिया पावर तंयायनो चिनि त्रिपुरासानि सुबामा बाय जों और रास्ता रोको खालाय सारा त्रिपुरा सिमिया सारा भारतवर्ष तथा विश्व जों चिनि त्रिपुरालैंड डिमांड न जों सारा खिखलाय काजे गोबांमा ताखौ ते बुखुक संनो आं कयनाय
अबहाय कक गोबां जे नखरै दंमाने आबरनो कोनो तावानादि तांनि हिंगे जोंनो जों थांनि मालाय मानिया दिल्ली हो एडवाइजर नॉर्थ ईस्ट रीजन भारत सरकार ने स्वराष्ट्र दफ्तर जोंनो मालायनि बागै तिप्रासानि ककनो सानानि बागै जोंनो रिंमानि बागै जों थांगौ एके सरकार साबो भारत सरकार साबो बीजेपी नि नेतृत्वे एनडीए सरकार ताबो भारत सरकार ना चालू दङ आईपीएफटी एनडीए नि नेशनल डेमोक्रेटिक अलायंस नि कायसा गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट कायसा एलाय पार्टनर बीजेपी नेतृत्व सरकार भारत सरकार तो बीजेपी सरकार सुनो तिप्रासानि हामप्रायनि बागै तामो डिमांड टं कक सालायनो बागै रिंगो बीजेपी सरकार बेसिनि सम्पर्क नष्ट जानि मानबा এই সব উল্টা পাল্টা চিন্তা ভাবনা যে খাইনাই নরক আপনি কক ছায়াও ইসা সিরিং সিরিং দंजादे जों 70-75 বছর রंगै तिप्रासानि मुभमेंट नुखा जिनि गोबां अभिज्ञता अंखा और साथाय खालायो तिप्रालेनि मुभमेंट खालायनायनि बिसिं जत्तनि सिला अभिज्ञता आईपीएफटिनि दंगौ काजै जों साइमानो जे सेकाय फानो जों 2023 नि बिसिङाव जोंनि तिप्रासानि मानथाय सक्थाय जे मानसा तामरि भारत सरकार जों 23 नि बिसिङाव 2023 नि बिसिङाव कार्यान्वयन बागै जोंनि चिन्तायाव दङ भारत सरकार बीजेपी बाय परिचालित सरकार बीजेपी सरकार न जोंनो रिंगौ आजे आजागा कोनो कन्फ्यूजन ननिख्रुइ बीजेपी पार्टी न जों उल्टा हामबाय याफारो जों आईपीएफटी पार्टी जे जोंनो जोंनि तिप्रासानि दुख खस्थ न बुजिबय जोंनो जोंनि डिमांड सम्पर्के आलोचना खालायै जोंनो किछु ना किछु रिनानि बागै ताबो जे साइथ बिथांमोन मने बागै बीजेपी नेतृत्वे एनडीए सरकार न जों आईपीएफटी नि तरफ থেকে पाइपलाया हामबाय याफा ताबो बुजिलायनो नालाय आईपीएफटी पार्टी जोंनि तिप्रासानि प्रब्लेम्स न समाधान खालायनो बागै 2023 नि बिसिङावनो जोंनो जोंनि दाबि रिना बागै जों जुरालो बागै कक सालाय मेमोरेंडम जों साबमिट खालायगा काजे 2023 नि बिसि जोंनि तिप्रासानि बागै हिस्टोरिकल एबा लाइव बुमांनि मानो बनि बागै न काजे बेबा तिप्रासानो जों कय आईपीएफटी पार्टी तरफ থেকে কোনো গুজব पार्टी हनै वालायलायाव 2023 जरा अन्तत इसा सिरिं सिरिंकै तंगाय जाथौ जोंनि बीजेपी आईपीएफटी नि जे सरकारनि सम्पर्क तुयै मुंसा तावानादे बीजेपी केंद्रीय सरकार से जोंनो रिंगै दङ तिप्रासानि जे समाधान समस्या समाधान खालामनायनि बागै जों आईपीएफटी तिप्रा मथा बीजेपी हनै कोनो वालायलायाव दाबो जोंनि तिप्रासानि समाधान आरो बीजेपी सरकारनो नाय दङ दाबो काजे जों बीजेपी बायबो जों कोनो वालायनानै ककरै तिप्रा मथा बबनि ग्रेटार तिप्रालेण्ड दै साबमिट खालायखा बरनबो हामबाय जोंनिथ' जों 2009 नि सेमिसन जोंनि मुभमेंट तिप्रालेण्ड दै सावैनो फायो सावैबो दङ बै गोबां मा कत किसु कक सिलचाव ताबो नाव साइमानबायखा जे कक सिलचावै कोनो पार्टी न कासना थांखे शुद्ध आ पार्टी नि सेमि खतेंगला आबो तिप्रासानि बो खतेंनाय बनि बागै आं कयनाय ताबुकनि जेसिनि जे फर्मुला आबो आईपीएफटी साइसुं फर्मुलाया जों बेबागै जरा हास्ते साननाय दं जों वानसुग्लायनो दाबो फर्मुला को दालसनांका औ बुझते एके दाबो सोंनामु सोंगानो तामु फर्मुला जिना फर्मुला का स्मार्ट फर्मुला आ फर्मुला नि रंग आ फर्मुला नि याफां बुसुक रमनाने जिनि शत्रु रंनि थाने आबुनि जवाब रेनानि मतन कोनो किछु तंगला जों जिनि मानथायना माननानि बागै जे फर्मुला ते आगुबि दङ
o formula no success khlainya bagi ke baso একেবারে সিংপ্রেগি কারিনা রক্ষেস্তা তানাদি রক্ষণ ততরা সেবই সিংপানো সংসাগলা যতক্ষণ না পর্যন্ত টিপ্রাসানি দাবি মাইয়া সাক जों दाबो ताई कोनो कक सागला कारण टिप्रासानि बागै टिप्रासानि बिसिङावबो शत्रु दङ टिप्रासानि फादारावबो शत्रु दङ जों सिनि फर्मुला शत्रुनो सायमानि नारिखला बुबाग्राबो मेसेज रिखा बुबाग्रानोबो हामबाय जारा बुबाग्रानि ककनो बुबाग्रानो हामजानाय बरबो बुबाग्रानि ककनो नारनांथुन ini ang IPF tini pokko teke General Secretary ang monor thani jotto tiprasan thani koimu nargnai 2023 sinjora ontoto 2-3 mas jotto na siring tongui puitu nargdi som sini dimanno Bharat Sarkar ni bisingtui som karinan bagi sesta nai tongo o kokno sanan bagino ang tini press meet ni bisingtui media ni bisingtui